god. It's not talent. It's not talent. Okay, she's the DJ. Behind Rangoli banayna nagiरगासिनो. Hello everyone, welcome back to Mandira's vlog. दिनैहाय जोंनि इनस्टिट्यूटआव प्रि दिवाली सेलिब्रेशन खालामदों आरो ओमफ्राय दिवालीयावथ' बन्द थागोन नालाय दा नै माबा डेकोरेशन खालामलागासिनो बयबो नायदो लोगोफोर क्या बना रहा है अच्छा ये काट रहा है कुछ बनाएगा अभी पता नहीं क्या बनाएगा और इधर ये कुछ बनाएगा मामा मामी बानायगासिनो ओमफ्राय दा बेहाय रंगोली बानायनो नागिरगासिनो रंगोली बना रहे ना हाँ अभी रंगोली बेहाय बनाएगोन दिखाओ इधर बिना फारसेयानो जिनानै होदोंनो फाटावाओ चुन्नी वाओ निंजा टेक्निक फोटो खींचने के लिए अगर कोई रंगोली बनेगासिनो ये बेकार और हम इधर बना रहा है लिमची और मैं मुझे तो आता ही नहीं है मैंने आं दिनैसिम रंगोली बानायफेराखै जिंदगियाव मालाबा बानायफेराखै आङो दिनैसो फर्स्ट टाइम बानायनो नागिरदों इसका मदद से पता नहीं क्यों मुझे वाटरमेलन का वाइब्स आ रही है खा लो ना ये तो ठीक ही है ये लोग का वो वाइट जो दिया है और मतलब वाटरमेलन जैसे एकदम वाटरमेलन वाइब्स माने खामानि मावबाय उन्दुलायबायसो नै माने की मतलब তুমি ইমান কাম কৰিছে কাম কৰি তুমি শুই গৈছে মানে ऐसा मिस तुमको सुनने में लगा ना मेरा मुंह से कि कभी जिंदगी में सुना ही नहीं ऐसा मिस আৰু বহুত আছে ক'বলৈ কিন্তু এতিয়া নকওঁ আৰু পিছত কম दासो मोनजादों जोंहा खामानि मावखांनानै We got now, na? After working alone. ना मेरा फोन नीचे है देखो Girls. माय फोन A lot of girls. Hands up करके तक सब clapper. Okay, she's the DJ. रंगोलिया जाबाय बेहाय मोनसे खनायाव ओमफ्राय नैबिथिं मोनसे खनायाव नैबिथिं मोनसे वाटरमेलन वाइब्सनि रंगोलिया सोलायबाय दा नट ना अभी वाटरमेलन जैसा नहीं लग रहा है ओमफ्राय नैबिथिंबो मोनसे बानायबावगासिनो गल सा रंगोली ओमफ्राय बेयाव बानायनोसै मोनसे बेयाव बानायबाय मोनसे आरो बेयाव मोनसे बानायबाय बास जाबाय Hey guys, back to room न'आव फैफिनबाय ओमफ्राय दा जोङो लिमचिजों आंजों दियायाव कालार फुननो नागिरदों आरो मानोना दिवालिया फैगासिनो ओमफ्राय दिवालिया फैगासिनो माने नै गाबोन समफोर नङा गाबोननो ओमफ्राय दा दियाखौ कालार होग्रोनोसै जोङो माने आं जास्ट सिम्पोल दियाखौ लाबोदों आरो ओमफ्राय सिम्पोल दियाखौ लानानै एसे कालारफुल खालायबा मोजां नुयोना स' आङो सिम्पोलखौनो बायबाय ओमफ्राय बायनानै दा माबासिगोन आरो कालार होसिगोन आरो दामिखौबो बायनो गोसो गैयामोन आरो आङो कालार गावनो खुद के हाथसे गावनो कालार फुननो गोसोमोन बेखायनो दाम खमनि बै सिम्पोलखौ बायनानै लाबोबाय ओमफ्राय दा बेखौ जों कालार होसिगोन 5 6 7 8 8 दियास बेखौ जों दा कालार होनोसै आरो कालारा नैबेखौ होगोन जोङो पोस्टार कालार्स बिदियाथ' माबाबो थायो गिदिरसिन माने बुरजासिन कालार थानायबो थायो खिन्थु आं बे किउट फिसासाखौ आंनाव दंखायोमोन नालाय बेखायनो बेखौ इउज खालामबाय आरो जुदि बांद्रायबो मा होनोमोनलाय बायनो गोसो गैयाबा जास्ट स्मल बेखौनो बायनो हायो ओमफ्राय बेहाय दै लाबाय ब्रासआबो आंनाव गैयानोमोन आं एक्चुअलि आं पेइन्टिं बेबायदि जेबो खालामखाया आंनाव ब्रासआनो मोननैल'खा दा सासेया कालार होनांसिगोन माने बेखौ फुनजोबनांसिगोन ओमफ्राय सासेया डिजाइन खालामनांसिगोन बेजों आं कालार होनोसै बेखौ डिजाइन खालामहोनोसै मानोना बे डिजाइनिंआव मोजां डिजाइनिंआव गोरों बेखायनो बेखौ डिजाइनिं खालामगोन ओमफ्राय आङो कालार फुनगोन दा जोंनाव पिंक कालार गैयाना ओमफ्राय स'
पिंक कालार गैयैखाय जों मा खालायनो नागिरखो होमबा वाइटजों रेडजों मिक्स खालामसै आरो वाइटजों रेडजों मिक्स खालामबाथाय पिंक जायो आरो खिन्थु जिमान वाइटखौ ड्रप लायो इमाननो रेडखौबो ड्रप लानांगोन आरो मोनसेखौ बारा मोनसेखौ खमबाथाय जानाय नङा होमबाथाय बे पिंक जासिगोन आरो समान लाबाथाय नै गाइस मिक्सिंखौ मोजाङै खालामनांगौ होमबाथाय बे वाइटजों रेडआ माबा नै पिंक जाबाय नै पिंक कालार ओंखारबायना गाइस पीच नङा एसे वाइट होबावनांगोन आं इसमें थोड़ा सा बस इतने सा ब्लू यहाँ पे क्या होगा फिर ये तो पीच कलर हो गया वही तो तुमने कुछ ज्यादा डाल दिया रेड ज्यादा डाल दिया शायद तो क्या ब्लू डाल दूं क्या वेट इसको ज्यादा पता है क्योंकि she is a painter she is an artist she is a painter artist सब कुछ है मुझे तो उतना भी नहीं मालूम जितना मालूम है वही बोला मैंने थोड़ा थोड़ा जितना मालूम है ये पकड़ो नहीं गाइस कलरा बेबायदि ओंखारबाय आरो दा फ्लावर ऐसा बना के बीच में रेड डाल देना क्या कुछ दूंगी पहले खाने तो हाँ इसके वजह से थोड़ा प्रॉब्लम हो दा आङो नै बेहाय पार्पल कालार होनो नागिरदों आङो ओमफ्राय आंनावथ' पार्पल कालार गैया दा आंनावथ' नै बिसोरल'सो दङ कालारफ्रानो पार्पलाथ' गैखाया ओमफ्राय स' दा आङो पार्पल कालार बहननो थाखाय रेड आरो नैबेखौ ब्लुखौ मिक्स खालामनांसिगोन आरो बिसोर मोननै कालारखौ मिक्स खालामबाथाय पार्पल कालार ओंखारगोन क्या हे भगवान की बनाय दिए এই ছোৱালীজনী बे येल्ल'आबो लेमन येल्ल'सो आरो नैबे ब्लुआबोथ' ब्लु नङा माने पियर ब्लु कालारा बे नङा ना एसे डिपसो बियो बेखायनो आलदा आलदा कालार ओंखारगासिनो लाइट ग्रीन नांगौ दं लाइट ग्रीन आ गया नाइस तेरा नेल पॉलिश का जैसा एक है एकदम आं दा लोगोफोरनै स्काई ब्लू टाइपनि लागायगासिनो मा होनो बेखौ पार्सियान ब्लु ना स्काई ब्लु पेस्टल ब्लू जायखिजाया स्काई ब्लु टाइपनि बे मारै जाया जिबिखायसो लागायदों बे कालारखौ माने मिक्स खालामदों बे फोरोंबाय जिबिखाय मिक्स खालामबाय मा होनानै खालाया वाइट एंड ब्लू ओमफ्राय नैबेबायदि कालार जाबाय नै बेखौ देखायनाय ये क्या है ये है चक्रव्यूह फैन ये है चक्रव्यूह देखो ये चक्रव्यूह है फैन और ये देखो ये लिमची ये देखो ना ये है आखायाव नांबाय ओम न है ओम और ये है रात की रानी इधर भी लगाना है ना ब्लैक नहीं लगाया मैं लगा देती हूँ और ये है फ्लावरी क्यूट दिया जली चली और ये है चक्रव्यूह और ये है ये दिखाओ ये क्या है ये हुआ नहीं है ये नहीं हुआ ये ऑन प्रोसेस है पता नहीं ये फ्लावर है सो गाइस नायदो नै नैबे मोनसे जिङाव इदि होदों डिजाइन गेजेराव बेबायदि ओमफ्राय नैबेना बिदि जिङाव नै बिदिल' होदों आरो नैबेना जाहैबाय बे डिजाइन माने बे आखिनायफोरखौ गासिबो नैबेनो खालामजोबदों ओमफ्राय कालारखौल' बे कालार फुननाया बेफोरखौ आं खालामदों डिजाइनखौ बेनो खालामजोबदों ओमफ्राय नैबे ओरै नैबिथिं माबायदि नुदों लोगोफोर कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय मोजां नुदोंना नुवाखै नै डिजाइन नैबेहा बिदि आरो नैबेयाव ओम साइडआव बिदिल' आरो नैबेयाव बिदि साइडआव ओरै बिदिल' होदों कालारा बे ब्लेक द्रायबो नङा आरो बे मिक्स माने बेखौ पार्पल कालार खालामनोसो मिक्स खालामदोंमोन ओमफ्राय उनाव बेबायदि कालार ओंखारना होबाय अबेबा मोनसे कालारा बांद्राय जाबायना ड्रपआ बेखायनो ड्रप एसे बारा जाबानो कालारा आलदा ओंखारो नांगौ बायदि कालारा ओंखारा ओमफ्राय नैबे ब्लेक कालारखौसो साबसिन नुबाय आं बोरैबाबा बे ग्रीनाबो नै बिदिया बे लाइट ग्रीना बेखौ मिक्स खालामनानैसो बहननाय बेखौ साबसिन नुबाय आङो स'
बेनोमोन लोगोफोर कालाराथ' नै बेनो 1 2 3 4 5 6 6 कालार्सल' ओमफ्राय बेखौनो अबेबा पिंकखौ ओमफ्राय नैबे ब्लुखौ ओमफ्राय नैबे लाइम ग्रिन एसे ग्रिन लाइट ग्रिना बिदिखौ आरो नैखौ मिक्स खालामनानैसो बहनदों आरो मिक्सिं खालामनानैसो बहनजोबनाय बेफोरखौ गाइस बेखौहाय दिनैहाय डेक'रेसन जेबो खालायला जास्ट आखिनानैल' दोनबाय दिवालियाथ' दिनै नंखाया नालाय ओमफ्राय दा जेला दिवालि हेलाबाथाय दिया जालायनोसै लाइट्स इरि बायबावनांगौ दङ नाच'थ' नाच' लाइट्स इरि लास्ट टाइम लाइट्स इरि बायबावनांगौ दङ ओमफ्राय लाइट्सखौ आं सानदों बायनो ना बाया खिन्थु नायनोसै र' बायनायबो जानो हागौ बायगोनबो जानो हागौ ओमफ्राय बायाबो जानो हागौ आं लाइट्स इरिखौ स्ट्रिं लाइट्सखौ ओमफ्राय स' लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ बिसिमल'मोन आं नोंसोरखौ आंनि नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन स' till then take care bye bye and don't forget to like share and subscribe bye guys bye bye